आलु अर्जुन बिरि सोबग्राखौ सोबना नायदोंमोन लोगोआ ब्रा ब्रा जासिनायखाय सोबना नायदोंमोन। सोबनो एकदमबारे हाथारा सादा थननायसो सादाखौनो थनो माने।
जेबो गैया लोगोफोर नै माबा थाइजौ आसार ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय दालिजों माथाय माबा हराव लाबोबाय आरो भिडिअखौ जेनेबा दालिजों माबा मा होनो खुमब्रा ओमफ्रायो फान्थाव बाथोन ओमफ्रायो दाउदै दैसे आमलेट एवना फैदो खोमा पियास आं बेखौ दहाय हाथाइनिफ्राय लाबोबाय बायनानै फैसा गैजायै मानसि दुखिया मानसि नालाय माबा एसे माबा फेन्दा थोंसे बायना लाबोदोंमोन आरो ओरैनो